Hi Lwgwpwr, good morning. Gaसिमसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनै जोंहा माने मर्निं वाक खालामफैदों आरो हासबेन्डबो आंबो रेक्सबो सनालिबो गासिबो दंजोबो आरो सामफ्रामबो मा खालामबाय थानो होननानै ओरैनो मर्निं वाक खालामफैदों आरो स' नायलांबाय थादो लोगोफोर होमबा सनालिया मालाय लामायाव नायनानैसो थाबायसैनो गोजौआव नायनानैसो थाबायनांगौ जाम्बि सनालि लामा नायनानै थाबायो नामा साना दा नुजाथारबाय थाबाय चलो साब्रैजों लामा गंसे लाखायो जोङो थाबायनाया फै आं जाखांफैयो वाला जाजोबथारसिगोन बेना लामायाव अबेथिं दोननांगौ जाखो नोंखौ हाखाजोबगोन दाना फुङावहाय थाबायनो मोजां जायो आरो माइफोरा माथो बैनिया मोनजोब्बाय खावसेयानो गासिबो जोंखौ लांफैनांगौ सोलाबानो थायोना बिनिया बा दैया जि मोजां थाथारो बे दैयाव नों खनसे मानसि आं ओरै बारै दिनैसो थाबायफैफेरदों नङाबा हरैसो थाबायोमोन ना गुरोथ' मानसिफोरा हरै जायो ओरैजाय थांनायनियाव औ बे गिदिर नालाय ब्रा बे दैयावनो ओमफ्राय बे गिदिर नालाय औ बेनो सिथ'नाया औ अमा उदै गाज्रि जाबाय बेखौनो देनानै जाहोबावसो मा बिफां सयतान साइडआव आं मिथिला दंना गैया फुङावबाथाय गारिफ्रा गारि थ' होमबा ओरैजाय नायफिनसै हरैजाय नायनोसै ना औ हरै नायनोसै र' दा गारि थांबा रेक्स'आव लामा माबा सु बिफांजोब नै बियो दाउसा मोख्रेब ना मा होनो फैदो बारदो लोगोफोर जोङो लामा थारायफां नागिरगासिनो दङ मोनाखै आरोना दाबो साना जा जाथारबाय हमनांला दा गारि फैबा गारि फैगोन ना आं दासान्दि माने खारनो हाथ'वाखैना लोगोफोर आंना एसे देहा बारा मोजां नङा आरो लोगोफोर उदै सानाय एसे जाबाय थादों बेनि थाखायनो आरो मोजां मोनाखै बेनि थाखायनो आं रानिं प्रेक्टिस खालामथ'नाय जायाखै होमबा लोगोफोर नायलांबाय थादो नायनोसै बिसिनिजाय थालिर बिफांखौ मोनो ना मोना मोनाबाबो बेरायनानै फैनोसै आरो बैसिम ससे दे होमबा लोगोफोर थालिर खारफैयो नामा थालिर बिफांखौनो मोनगोन ना मोना जाखो बेयाव लामाबो दंना ओरैबारे माइसो थाबाय
Ôi thằng này đi thằng đâu nữa. Bom ta chơi ra ra thằng này. Bom ta ra ra. Khoan nó bị mực không có được. Bom ta ta phải thằng này hả cô? cái con này đang lấy thằng này ngon. Này là cái thằng này phong cũng muốn thứ răng à. Này mình vậy hai lần lăng xe nên bà hai gần là Lwgwpwr này là cái phở thằng này khỏi mình bé để sẽ hai bé người thấp thấp nè bà làm mưa răng gì cái xí là bé được bằng cái là xí vì bà bắt được mình là đấy vì bà không năng à thì lại không năng mình này so mấy xin tháp này phải chỉ số tháp này này nó tham chính thế đấy nani na school dong na da sandi class जाथ'वाखै आरो ना खेला आरि जादों नानि मोना बिनि थाखायनो होमबा लोगोफोर ससे बेसिम थांबावनोसै ओमफ्राय बिनिफ्राय गिदिंनानै न'आव थांफिनसै आरो एक्साबो ओरैबायदि बारा हाग्राथिं जाथारब्रा औ आं खाथियावसो दे होमबा लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौहाय बेयावना जों ना गुरफैखोमोन खेनसे माजों आंजों बे नों रायलायलायनाया बलबम थांनाय समाव बे समाव जों ओरैजाय गुरफैनो होनबाबो मोनाखै मानसिबो ओमफ्राय है बे दुब्लि ओरैजाय दुब्लिथिंजायसो माने नाया थैजोब्बायमोन दैया रानगुजोब्बायमोन औ बे दुब्लियाव हौरै आंथ' थाबाय हानाया बिथिंजाय आरो हाला नागिरफैगोन बेयाव मोना गारा दै राननायखौनो फात्ता मोना थांफिनसै फैसालाय थांफिनसै हौरै ओरैजाय थाबाय जिंथिंजाय औ चलो रिक्शा चलो हाँ जि बारा जिंदा थाबाय माबा लेथ्रा दंनाबो आइदै बिमा गुरु ओइ बे दुब्लियावसो माइ गायजोबदोंमोन नै एबार गैया जायगाया जेराव दै थाग्रा ना नों माइ गायबाबो थाखायो गोदोलाय बै जोंनि दुब्लिया माइ गायग्रा नङामोन नामा एफा सिगां थांबाय गारि फैयो र' बारा सिगां थांबाय सारावहाय बाथुल लाबोयोबा थब गावनो दाउब' बेदरा गोथाव जाबावोसो हारसिं थांब्रा एफा गोजानाव जिं थाबाय जोमैखौसो मोजां नुथारदों फै आइ फिसा बिसिनि थाबाय ओरैजाय औ बिसिनि थाबाय सान्दुङा गरमसो मोनबाय सुइटार गानबोनानै गरम मोनाखै मोजां मोनथारदों सान्दुङा दसे गुसु होनांगौलै सनालिखौ बोनाङा खेमसिजों हागोन दा र' दा ना खुसेर बिदैखौ फानलाना बेयावनो गारफै गावरि जोंहा सावना गालांलायबावदों नै मालाय मोजांनो बिदि सावना गालांनांगौ दा मोना नङाबा लेथ्राना न'आव थांगारसै होमबा लोगोफोर जोंना नैबेखौ होसो थानोसै नै बे खारलांबायसो गिनानै होसो थानोसै नोङो रेक्स बे आरो नाहरो आरो खारो गिनायानो हाला बेहा थौ लान्जायानो फायथंजोबनाय बेनानो ओरैसो थांनो नागिरदों बेसेरा थाङो बावा रेक्सानो लाबनो गिनानै ओंखारलांथारबाय हामाथो जाम्बा मालायखौ मानो होसोहरनांगौ हामाना मानो होसोनांगौ नोङो बुन्दिबावसो जानोसैना
Phải nói đi về là sẽ được suy ra cái đường này là bunji sih bunji pagi sih dah bunda nong. Sam lagi sanam thap dong, sam jauh lang masih korom dah kan dah. Berbanding. Hey, be side ni no nudeng na biau hai mani ready-made kerci ada menjebar na ring bermana shop pun menjebar na biau hai. Dakli ni nasul mana ko jaskan jadi ni. Nisir matam bersul ko jadi ibu, ni begitu ibu. Ni bilo nasa gadi. Lagu songnan jaskan ada biji jeb songnan jangan sih lagu peramba sai garni siang